kemana? Mana karku bangga biya? Mana karku bangga bini geran senale be karku mana? Aku geran senawa. Aku ni geran senawa biya. Mana karku mana biya? 문지, 능날 그 시작이야 나마 시파. Gunung mana? Konon aja. Gunung mana? Konon aja. 나그 시작이야 무탈리 크리스탄 장군 두이네야. 루드 쇼키 쇼 하블네야. คือท่านกูลังช่วยชิบมาคุบา บ่ให้ 지금은 비마저 나이프잖아 라지야 해. 무탈리 군지. 아나 구는 포이나. गावनि हिनजावखौ गारबाथाय गौरांनि दैया रानजोब्बाय चन्द्रपारानि दैया गाइसमोन ओरैनो बेकार सावनसो बियो ओरैनो भिउस मोननायनि थाखाय दान्दिसेनिल' हेलौ लोगोफोर नै फैलायबाय दिनै गोदान मोनसे भिडिअ दा भाइरेल सोलिफुगासिनो दङ एन्टारटेनमेन्टनि सासे नानि बाल्थिङाव हासुग्रानि थाखायनो बिथाङा एन्टारटेनमेन्टआ गावनि हिनजावखौनो गारनो नागिरलायनाय बाथ्रा फैदों बिराद मोजां बाथ्रा बाहायनानै दं दा बिथाङा 포이나 하는 거 시파 인자고 르리고 지니프라 인자고 일라 나 샤나다 고민스 바라이제 벌 군노 인자고 링글라 지는 바이 이제 혼진의 양풀 다이버시 바야나 군나 인자고 링글라 지니프라 비방니 오다 부정 앙부 비노 따도 타케 미신노 베알다 그다 지금 앙부 지니프라 인자고 나 샤나라 가시베 나 라이즈라 잡 गाव गावनि भिउस मोननायनि थाखाय बानायखो ना सैथोमा बोरै बुजिबावनो दा गाइसमोन साननै सानथामसोनि उनाव सैथोआ ओंखारगोन नङा नङा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भुमिका बाल्थिङाव हासुग्रा एन्टारटेनमेन्टनि वाइफ डाइरेक्ट का कुनो खोथा गैया Entertainmentनि हिनजाव सिथाबजों सिबाय दे आं जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय सोबलामलै साइडाव मानसिखौ बियार बथलनि होना मारादा गुरुब्ला होजोबगोन आं सिथाबजोंबा आं नोंनि फिसायजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय जोंबा सियारजों होगोनलां मासनि गरमखा जानलामलाबा गाइसमोन नै जोंहा गोदान भिडिअ ओंखारबोलायबाय दा नै बाल्थिङाव हासुग्रा बिनानावा बिराद सोरजोंबा फट' हगारजादों नामा सोरबा एन्टारटेनमेन्टनि हिनजावजों दा बेनि बिराद दान्थे बिदान्थे जागासिनो दङ भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां होननानै आसा खालामबाय लोगोफोरखौ अननानै लाइक खालाम शेयार खालाम बेल आइकनखौ दाबायना हो हेलौ भूमिका हराव नों माहाय खासुयो फालाय आङो बाल्थिं मोनला खन'नाय गुदुं मोनला खन'नाय इसिङावसो हासुयो सामफ्रामबो आच्छा अखा हाबाल' हासुयोना ना अखा हायाबाबो हासुयो फालाय अखा हाबाल' नङा अखा हायाबाबो आं बाल्थिङाव हासुयो आं हारसिङैसो उन्दुयो नालाय बेखायनो आं गियो थांबाय थानो अलसियाबो नालाय बेखायनो थाबायबाय थानो बायो आङो बेखायनो आं बाल्थिङावसो हासुयो मा खालारिथो बाल्थिङाबो आंनाव ग्रीन कालारनि बाल्थिं दंखायो एसे फिसासानो ओमफ्राय आं बेखौ दोनबाय थायो ए आब' सानहर रुम सिङाव थाबाय थायो नामा आब' बाल्थिङा सानाव दोना ओमफ्राय सुहैबाय ओमफ्राय मोनायाव दोनफैबाय आरो दाहाय 9 o'clock फोराव दोनफैगोन आरो दाहाय एन्टारटेनमेन्टनि हिनजाव सिथाबजों सिबाय दे आं जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय सोबलामलै साइडाव मानसिखौ बियार बथलनि होना मारादा गुरुब्ला होजोबगोन आं सिथाबजोंबा आं नोंनि फिसायजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय जोंबा सियारजों होगोनलां मासनि गरमखा जानलामलाबा बाल्थिङाबो थेवब्लाबो इसिबां रागा जोंनांगौ खोथा गैयामोन मानो इसिबां रागा जोंदों गाव हिर' नालाय हिर'इन दा हनै गुबुन पाब्लिकफ्राबो खेबजानो लुगैयो हिर'इनजों थाफाजाबनानै बा आखाइ हमनानै बा गोबानानै बेफोरबायदिलाय थाखायो पस्ट होखागोन ना पाब्लिकआलाय मानो होआ जानो बाल्थिङाव हासुग्रानाबो जायाखै गोरोन्थिया बाल्थिङाव हासुग्रानिबो दङ सुजायनानै नायोबा
हिर'इन नालाय हिर'इनजों नोङो फटकथ' लाखागोन ना सानसेबाबो पाब्लिकआ बेवहायलाय मा दाय दं